खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जालायबाय। दिनै फुंबिलिनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। बिटिआर सरकार एबा प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा आथिखालाव 3 बोसोर आबुं जानायखौ नोजोर बोनानै आथिखालनि बिटिआर गभर्नमेन्टआ 3 बोसोर आबुं जानायखौ क'क्राझारनि कालचारेल कमप्लेक्सआव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों मावफुंनायखौ नुनो मोननाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानैनो बिथां प्रमद बर'नि दैदेननायाव क'क्राझार सोहोरावनो मोनसे गोजोननि हानजा सुरनाय हाबाफारि लानायखौबो नुनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो मोनसे हाबाफारि जेराव बड'फा कालचारेल कमप्लेक्सआवनो बिटिआरआव थानाय गुबुन गुबुन बान्था मोनगिरि बिथांमोननो बे बान्थाखौ राननानै होनाय जायो होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। नंगौ, बिटिआर सरकारा थारैनो खोथा होनाय बायदियै मैया बे हाबाफारिखौ मावफुंबाय, जेराव गासै 101 स्टेट लेभेल, नेशनेल लेभेल गेलेनायाव गुबुन गुबुन बिथिङाव बान्था मोननो हानाय गेलेगिरिफोरनो गासै सासेयाव 1 लाख राङै अनसुंथाइ होनायखौबो नुनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो गासै बिटिआरआव थानाय 50 स्पर्ट्स क्लाबनो गासै 5 लाख राङै मोनफ्रोमबो क्लाबनो गथायनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो गासै 3 अफिसियेल बिटिआर गोरोबथानि गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव बिथांमोननोबो 3 लाख रांनि चेकखौ राननानै होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। नंगौ, बेबायदिनो आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा गोबांथार जौगानायनि हाबाफारि लालांबाय थानायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिटिआर ओनसोलनि मोनसे देरसिन जेंना जायखौ जोङो हानि जेंना होननानै मिथिनाय जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा हानि जेंनाफोरखौबो बिटिआर ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन रायजो राजाफोरनो गथायनानै होखांबाय होनना बुंनाय जादों, जेराव नर्थ इस्टनि काउन्सिलफोरनि गेजेरावनो बयनिख्रुइबो बांसिन हानि फोरमान बिलाइ राननो हानाय मोनसे काउन्सिल जाबाय होननानैबो बिथां प्रमद बर'आ बुंथिनानै होनायखौबो नुनो मोनबावनाय जादों। फटबटजरानि काजिगावआव राभा सेल बिपिएफ हानजा दानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव 2024 मायथाइयाव जानो गोनां एमपि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबागाव राजखान्थि दोलो आफादफोरखौ राफोद खालामनांगौखौ नोजोर बोनानै बायदि हाबाफारि लाबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों, जेराव आथिखालाव जयनिं हाबाफारि आरो गुबुन गुबुन सेल आफाद दानायफ्राबो सोलिबाय थानायखौबो मिथिनो मोनदों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव बिपिएफ राजखान्थि हानजाया फटबटजरा जिल्ला राभा सेल आफादखौबो दानानै लानाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैया बे हाबाफारिखौ गुबैयै काजिगावनि एबा फटबटजरा जिल्लानि गाहाय मावखुलि काजिगावआव राभा सेलखौ दानानै लानाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। बेयावनो गासै राभा हारिनि गुबुन गुबुन सोद्रोमाफोराबो बिपिएफ राजखान्थि दोलोआव जयनिं जाबावदों होननाबो मिथिनो मोनबावदों। मख'नो गोनांदि मैयानि बे जयनिं हाबाफारि आरो राभा सेल आफाद दानाय समाव गुबैयै फटबटजरा बियाबनि बिपिएफनि एमसिएलए मुनमुन ब्रह्मजों लोगोसे आथिखाल बिपिएफनि लाइमोन दैदेनगिरि कास्टम बसुमतारी बिथाङाबो हाबाफारियाव बाहागो लादोंमोन होनना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों रोखायै मिथिनो मोनबावदों। मैया थारैनो बर'नि बयनिख्रुइबो गिबिसिन आबुं सावथुन आलायारनखौ बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव प्रिमियार श' खालामनाय जाबाय। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै आथिखालनि गागि फावखुंगुर अमर नार्जारी एबा गोमबोर मुङै मिथिजानाय बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। गासै बर'नि गिबिसिन सावथुन आलायारनखौ गोबां सुबुंफोरानो नायनो होननानै नेनानै दंबाय थायोमोन। लोगोसे 37 बोसोरनि उनाव बर' सावथुन एबा बर'नि गिबिसिन सावथुन आलायारनखौ नुनो मोननानै रायजो राजाफोरा जोबोद गोजोननाय मोनगोन। लोगोसे बे हाबाफारिखौ मावफुंनानै होनायनि थाखाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'निसिम रोजा रोजा साबायखर बावहरनायखौबो नुनो मोननाय जादों। लोगोसे बिथाङा आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बेबायदि गोबांथार हाबा मावलांबाय थानो हाथों आरो बिथांनि जिउआ गोलाव जाथों होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबावदों। लोगोसे बे हाबाफारिखौ जाफुंखांनायनि उनावनो गुबुन गुबुन ओनसोल जायगाफोराव गुबुन गुबुन बिथांमोनहा लांनानै बे आलायारन सावथुनखौ दिन्थिहैनाय जासिगोन होननानैबो मिथिनो मोनबावदों। गलाघाटआव मोनसे नार्स ट्रेनिं होग्रा नंखाय फोरोंथाय मावबादाखौ मिथिनो मोननाय जादों।
थारैनो मैया खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला गलाघाटआव गोबाव समनिफ्रायनो माखासे आइजोफोरखौ लानानै नंखाय नार्सिं ट्रेनिं होबाय थानाय जायोमोन। बेबायदिनो गोबाव समनिफ्रायनो बे सोलोंथाइखौ होबाय थानायनि उनाव मैया गोबांथार फरायसुलि बिथांमोनहानो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो 2 बोसोरनि सोलोंथाइ लानाय बिथांमोनहा 3 बोसोर 3 दान आरो 2 दाननि गेजेरावनो जोबनोसैमोन। नाथाय दिनैहाय बे जाथाया सोराङाव फैदों जे थारैनो नार्सिं ट्रेनिंनि सार्टिफिकेटफोरा जेबो बेसेन गैया एबा सरकारि गनायथि गैया, जायखौ लानानैनो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों फरायसुलि बिथांमोना थारैनो बुंथिनानै होनाय बायदिब्ला जोंनो गोबां खस्थ' रां खामायनानै बिमा-बिफाया नार्सिं ट्रेनिं लाहोदों। बेनि अनगायैबो जोंहा गोबां सम नस्थ' जाबाय, जायनि थाखाय जोङो जोंनि रांफोरखौ जोङो मोनफिननो लुबैयाखै। खालि जोंनि ट्रेनिं लानायनि सार्टिफिकेटखौल' जाहाथे बेसेन गोनां एबा भेलु खालामनानै होयो, बेखौनो मानगोनां डिसिनिसिमबो बिथांमोनहा खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायनायखौ नुनो मोननाय जादों। बिटिआर ओनसोलाव गुबुन गुबुन बोसोरनि गोबाव समनिफ्रायनो गेलेबोबाय थानाय गुबुन स्टेट लेभेल, नेशनेल लेभेल बान्था मोनबोनो हानाय गासै गेलेगिरिफोरखौ ज' खालामनानै बिटिआर सरकारा मोनसे बान्था हाबाफारि राननायखौ नुनो मोननाय जादों, जेराव 101 गेलेगिरिफोरनो गासै 1 लाख राङै मोनसे अनसुंथाइ राननाय हाबाफारिखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैया बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै मोनसे समनि गेलेगिरि निला बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो गोबाव समनि उनाव गोबां गेलेगिरिफोरजों गावजों गाव लोगो मोनलायनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो फैबाय थानाय समाव गुबुन गभर्नमेन्ट फैयोब्लाबो बेबायदि हाबाफारिखौ लाबाय थायोब्ला थारैनो गेलेगिरिफोरा गोबां थुलुंगा मोनगोन आरो गोबां गोजौ थाखोसिम आवगायलांनो हागोन होननानैबो बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बिथाङा आरो बुंथिबावनाय बायदिब्ला थारैनो बेबायदि खाबुखौ गुबुन समफ्राव मोनबोनाय जायाखैमोन। थारैनो बेबायदि गुबुन बोसोरावबो लालांबाय थायोब्ला गेलेगिरि बिथांमोनहा जोबोरैनो थुलुंगा मोननानै गेलेनायाव गोबांथार जौगालांबावगोन होननानैबो बुंथिनानै होबावनायखौ नुनो मोननाय जादों। आसामनि जरहाटआव मोनसे गोख्रों बमानि बेरफ्रुसारनाय। बे जाथायजों सोमोन्दो थानायखौ आलफाया गावसोरखौ सिखार लानायखौ मिथिनो मोननाय जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया मोनाबिलि समाव जरहाटआव मोनसे गोख्रोंथार बमा बेरफ्रुदों होनना मिथिनो मोननाय जादोंमोन, जायखौ लानानै ओनसोलानो गोबां सोगोमसारनायखौ नुनो मोननाय जादोंमोन आरो दुंदाव थासारिफोरा सोमजिबाय थादोंमोन। नंगौ, बे जाथायजों सोमोन्दो लाखिनानै आलफा बिथांमोनहा गावसोरो सिखार जानाय बायदिब्ला थारैनो बे बेरफ्रुसारनायखौ आलफायानो खालामदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। नाथाय बे जाथायनि सोमोन्दै दायो पुलिसआ नायबिजिरबाय थादों। नाथाय आथिखालावबो बेनि सोमोन्दै गोबाङानो रोखा मिथिनो मोननाय जायाखै होननानैबो खौरां बिजोङाव मिथिनो मोनबावदों।